जोंनि फैनायनि खारना जाहैबाय दिनै जाय रेन्जारा जोंनि बे सोरां दखानजों थांनानै जोंनि गामियाव बिराद बे उपद्रब खालामो। थांनाय मानि बियो जोंनि हारिखौ जोंनि जाथिखौ बे नासयहैयो। सोरबा दखान होनायखौ बियो हमनानै लांदों, इनायै बे साजा होयो। आरो बिनि उनावहाय जों बेखौ रायजोआनो बायख'नानै लाबोखांनाय उनावबो सासे जाम्बा मानसि मावनानै जाग्रा आबाद मावग्रा मोसौ खानाय मानसिखौ बे दिखांना लांदों। बेयावबो जों रायजोआ इनायैनो जोङो रायजोफ्रा जोङो लायफिनदों। आरो बिनि उनावबो नेक्स्टआवबो बे थांनानै गोबां बेबायदिनो जोंनि बारिफ्राव बेबायदिनो गयफोरखौबो बे दानफायहैदों, खहा खालामहैयो। आरो बिनि उनावबो बियो थांनानै बिदिनो सोरनिबा आलु फाननानै जानो बुनाय बेफोरखौबो बे लानानै फैजोबो। ओरैबायदि उपद्रब बे खालामहैयो। जोंनि रायजोनि गेजेराव बे थाङा ओरैबायदि जोंनि हारिखौ बियो नाम दांथिना बुङो। बर' जाथि गासिखौबो दानस'जोबगोन, बर' जाथिखौ दोना, बेबायदि सैया, बेबायदि गाज्रि भाषा बुंथावैफोरखौ बे बुंहैयो। जोंनि गेजेरावहाय जोङो बेफोरखौ अनेक समनिफ्रायनो जों सैसोनानै थाबोदों। रायजोफ्रा जोंनि अब्लाबो जेबो खालामाखैमोन। नाथाय बे दाख्लै थांनाय 19 थारिख खालि थांनानै बियो आरोबाव बे थांनानै जों गामियावहाय बिना पारमिसनै बियो मानसि थाखानाय फुरानायाव थानाय बेखौ न' गोदान लुफिननो थाखाय माबादोंमोन, बेखौनो बे सावहैदों। आरो बेजों लोगोसे बियो सिबिं आखौ लुखुमनानै बे सावफुंदों। आरो बेजों लोगोसे बे बेसर बेफोरबायदि गासिखौबो सावदों। सलार दानख्रेबना गारबोदों। आरो अनेक गारि दानफ्रुदों। बेबायदि जोंनि सायाव बे अयथासार खालामदों। आरो नै बेफोरबायदि खालामनायखौ बिना पारमिसनै बे न' सावनाय मानायखौ जों रायजोफ्रा बिग्रायखांनानै जों आरथा एफारसिनि रायजोफ्रा दिनै बेनि गारिखौहाय बुख्रुबनाय जादों। बेखाय जोङो साजा होनाय जादों। बेखाय बे सासे सानै मानसिया बुवाखै, जोङो गासैबो रायजोआनो जों खौसे जानानैसो जों बेखौ साजा होनाय जादों। दा दिनै बियो जेरैबायदि जों रायजोआ साजा होदों, दिनै बियो जोंनि गामिनि बेबायदि गावबुराखौ दाय गैयै मानसिखौ बे दिनै लाबोदों। लाबोनानै दिनै बिसोरो बेबायदि केस खालामदों। पुलिसा लाखिदों। लाखिनानै रेन्जारखौ लेंहरदों, हमनानै लाखिबाय। लाखिनानै दा बिसोरो ओरै लांबाय। दाथ' बे मानसिया जेबो दाय गैयामोन। बियो ओरैबायदि बियो गावबुरा मानसि हिसाबै बियो हेल्पसो खालामदोंमोन। बे रेन्जारखौहाय अननानै बेबायदिनो खस्थ' मोननायखौ नुनानै बामखांनानै लानानै बेबायदिनो बिनि खर'फ्राव दुखु मोननायफोरखौ खाना होदोंमोन, अनसायदोंमोन। जोंनि पाब्लिकफ्रा बुबावगोन नामा बेखौ साननानै बे बादा होदोंमोन। बादा होनानै बियो अननानै गारियाव दैखांना हरदों। दिनै बेबायदि मानसि मोजांखौसो दिनै बियो आरोबाव बियो दिनै इनायै बे केस होबावबाय। दिनै दायनिगिरिखौ दिनै नोंथांमोनहा हमनांगोन। बेसेबां समसोआव बेखौ लाखिनाय जायाखै? थिनथासोआव लाखिदों। जों दा बेखौनो लुबैदों, दाय गैयै मानसिखौ जेरैबायदि बिसोरो लाखिदों, जोंनो बे मानसिखौ दानो नांगौ। जोङो बे मानसिखौ मोनाब्ला जों थाङा। जोङो नैबे सान्थिफुर थानायावनो जों थाबाय थागोन। जेब्लासिम हगारा अब्लासिम जों थागोन। गासिबो रायजो राजायैनो जों जयै फैदों खौसेयै। जोङो रायजोयैनो मावखादों, रायजोयैनो फैदों। जोंनि मथेथ' बे रेन्जारखौ जोंनि बे एरियायाव दोनाबा मोजां जागौ। जेन' बे सासपेन्ड जायो। नङाबा दस्राफ्राव रिटायार जायो बियो। दस्रायाव रिटायार जायो बेखौहाय लुबैयो, ट्रेन्सफार खालामो। बेबायदिनो बियो जोंनि एरियायाव थाङोबा अनेकथा बेबायदिनो बियो सोंखारिबाय थागोन। दानो नांगौ जोंनो बे मानसिखौ। जों मोनाबा जों रायजोफ्रा थाङा। जितेन दैमारि बेखौ हमदों।